Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएम सेटआप चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय। नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिला, मोजां खौरां गाज्रि खौरां आं नोंथांमोननि सिगाङाव बे बाथ्राखौसो बुंनो सानबाय। M.Batha NLFB नि जाय NLFB सारेन्डार जाखांनायनि उनावहाय BTR एकर्ड जाखांनायनि उनावहाय NLFB या सारेन्डार होखांनायनि उनावहाय मोनब्रै स्प्लिट जानाय गावस्रानाय आफादफोरा सोब BTR एकर्डआव साइन खालामखांनायनि उनावहाय बेखौ मंजुरि एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनावहाय जेब्ला इलेक्शन जादोंमोन, इलेक्शननि सिगांसिम दंखायो, रावबो जेबो गोदान NLFB ओंखाराखैमोन। किन्तु इलेक्शननि उनावहाय बबेबा मोनसे पार्टिया देरहानायनि उनावहाय गोदान मोनसे NLFB दाजानाय जादोंमोन माबा मोनसे थांखिजों बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय। स' बिथांमोनखौ आङो सेल्युट खालामो। किन्तु दायो बिथांमोना फैफिननो नागिरबाय। दा नोंथांमोनहा मा सानो बर' रायजो राजाफ्रा बिसोर फैफिननाया गाहाम ना गाहाम नङा? NLFBआ रिटार्न जासिगोन, बे NLFB रिटार्न जानाया नोंथांमोननि थाखाय गाहाम ना गाहाम नङा? नोंथांमोना मा बुंनो सानो बेवहाय? आं जे बुङा, पाब्लिकआ बुंदों। जोंनि बर' हारिनि बड'लेण्ड मिशन सोदोब एबा बड'लेण्ड मिशन सोदोब चेनेलखौ खायसे मानसिफ्रा सानो कि मोनसे सेन्टेन्स बानाय, बेखौ सेन्टेन्स मोनसे दाबानाय। बड'लेण्डखौ बड'लेण्ड एक्सट्रा दोन, मिशनखौ मिशन एक्सट्रा दोन, सोदोबखौ सोदोब एक्सट्रा दोन दे। आं दिनै बे बाथ्राखौ बुंबाय। बे मोनसे एकेराइट सेन्टेन्स नङा, जेरै आइ एम गुड बेबायदि सेन्टेन्स बानायनाय नङा बियो। मोनफा मोनफा वर्डजोंसो बेखौ मोनफ्रोमबो गावबा चेनेला मोनसे थांखि लायो, जेरै TV9 नङा होमबा, TV9। स' बेबायदिनो दा ईशान निउज नङा होमबा, माबा मोनसे बेफोरबायदिनो दा मोनसे जेरै हमना ला सोरबा मिशन निउस खालामबोदोंलाय, नोंथांमोना दा मिशनखौ निउस चेनेल जाथावना नङा बिदि सानदोंब्ला नोंथांमोना निउस चेनेल मिशन निउस चेनेल नायबानो जाबाय, नुगोन आरो नोंथांमोना। होमबा आं मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों बेवहाय। दा बाथ्राया जाबाय NLFBआ जुदि BTRआव बा गावनि न'आव फैफिननायखौ नोंथांमोना मोजां मोनदोंना मोनाखै बेसेबां? बाट पलिटिकेल मानसिफ्रा कमेन्ट खालामना दे, अनलि पाब्लिकआल'। आं पाब्लिकनिफ्रायसो मोन्थिनो लुबैदों, जाय पलिटिकेल इनभल्भ गैया, जाय मानसिफ्रा पलिटिकेल्सआव इनभल्भ गैया, बाट बिथांमोननि गेजेरावखौ आं बोरै सिनायलायगोन, बेबो मोनसे बाथ्राखा। पलिटिकेलनि मानसियानो कमेन्ट खालामोब्ला आं बेखौ बोरै सिनायगोन, बेबो मोनसे बाथ्रा। किन्तु आं नोंथांमोनखौ बुंगोन, कमेन्ट खालाम, नोंथांमोना मोजां मोनदोंना मोनाखै? दा जोंनि बर' हारिनि गेजेराव प्रटेक्शन गैगोना गैला नोंथांमोननि मथेबा? बेखौ नोंथांमोना साननानै बुंबानो जाबाय। आं माबा मोनसे सोरखौबा सापर्ट खालामदों ओरैबा हेंथा बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ नङा दे। आं नोंथांमोननिफ्राय पाब्लिकनिफ्रायसो मिथिनो लुबैदों जे नोंथांमोना बेखौ मोजां मोनगोन ना मोनाखै। दिनै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो टुइट खालामदों कि बिथांमोनखौ वेलकाम खालामदों। दा दिनै खोनानो मोननाय मथेब्ला BTRनि CEM प्रमद बर' सारा उदालगुरियाव थांनानै बिथांमोनखौ वेलकाम खालामहैगोन होनना बुंदों, आरो माखासे BJP पार्टिनि माखासे गोबां दैदेनगिरिफोर उरखाव गोरा सारखौबो खोनादों। स' बाथ्राया बेनो कि दिनैनि दिनाव उदालगुरियावहाय, उदालगुरि जिल्ला उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय अरुणाचल बर्डार खाथियाव होनना बुंदों जे NLFBनि लिडार मा नाम M.Batha सारा बा M.Batha आदाया फैफिनसिगोन, बे बाथ्राखौ खोनानो मोनदों। स' नोंथांमोना बे बाथ्राखौ मोजां मोनगोन ना मोनाखै? आं बे बाथ्राखौल' मोनथिनो लुबैनानै नोंथांमोननियाव बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। मोनाबिलि समाव आं मोनसे भिडिअ लाबोबावगासिनो दङ। बे बाथ्राया मोनसे बुंनाय, बेखौ आं उनावहाय मोनथिसिगोन, दा बुंथ'ला आङो। बाट मोनाबिलि समाव आं मोनसे भिडिअ लाबोगासिनो दं। खुलुमबाय।